खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 सेप्तेम्बर 2023 रबिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। सोरजोंबा लाजि फोनांजानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सुथुराबो दिनै बांनो हागौ। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जानो हागौ। गोसोआ दिनै जोबोर गोनो गोथो जागोन। देहाया मोजाङै थागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ नाथाय मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा हरखाबै गाज्रि खौरां मोननोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो माबा नङा माबा मोनसे जेंना फैनो हागौ। गोबां मोजां खाबुफोरा दिनै गोमालांफिननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा गुलाय गुजाय जागोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जानो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानो हागौ। गोदान थांखि लानो रोंनाय नङा। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। रांखावरियाव मोजां आयाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननानै गोसोआ दिनै बांसिन गोजोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नाय जानानै जोबोद गोजोनगोन। सोरबा लोगोजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। पजिटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव मोजां गोबां धोन आरजिनोबो हागोन। बेफार फालांगियावबो दिनै जोबोद मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरां मोननोबो हागौ। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां मोननो गोनांखौबो मोननो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजावबो दिनै मान मोननो हागौ। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। जोबोर रमान्टिकबो जानो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट
दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। गियाननि आंखाल जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुब थागोन। अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैनोबो हागौ। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। गोसोआव दिनै गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। गोसोनि बोलोआबो बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। न'खराव अनलायनाय फैनो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय हेफाजाबबो मोननो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनानै गोसोआ बांसिन गोजोनगोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। समाजाव मान मोनगोन। बयजोंबो मान होजागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। गोबां मोजां खाबु फैनोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन आरो बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। गोबां मोजां खाबु मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाब मोननो हागौ। बिमाफोरनि अननाय आरोफोरखौबो दिनै मोननो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होजेननोबो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। समाजाव बयजोंबो मान होजागोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां, अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो।
बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। बिमा बिफानि अननायफोरखौबो दिनै मोननो हागौ। लाइमोनफोरा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। गोबां खामानियाव मुखुबबो थांनांनो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआबो दिनै लोरबां जानो हागौ। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो गोब्राब जानो हागौ। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। सोरजोंबा रायखुमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जानोबो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।